लोगोफोर जों दायो हाबा जानो थांनो नागिरदों ओमफ्राय देलायखांबाय बेनि लोगोआबो देलायखांबाय थांसै दायो हावलियाव सासे लोगोआ नेगासिनो दङ इयाव जोङो प्रेजेन्ट बायनानै हाबा लानो न'आव थांसै ओंखाम जाना फैनोसै बिदिबा नायलांबाय थादो दख'नाया सोलायबोजोब्बाय बेना दख'नाया सोलायबोजोब्बाय आंना फालिया इनि लानायखौ लाबाय गोजोनस्रिनि रुमाव जोंना कमला कुरि बनायसा जोंना माबा बनायसा बनायस्राबाय दाबो मोनफैया हाबायाव प्रेजेन्ट बायनो आयु गणेशआ जोंखौ बे बिल्डिं गोजौआव लाना फैगो अरे मा जग माखा जि साइज आंखौ मानसिखौ नायनायनि मोननै नुबाय बेसे बेसे बिदि दामखौलाय नों भिडिअ खालामनांगौमोन इखो मालाय होनदो है देखायो नामा आंबो उखैदोब्रा गणेशआ जि देलायबोदो बाला गणेशआ देन्जार देलायबोदो माबोरै जानाय driver advocate pilpilih driver हाबायाव थांनाय माने जानो थांनाय जानोसो थांखादोंबा ओंखाम जाखायाखै आं हाबाखौ बावबायमोनलै ओमफ्राय दहाय गणेशखौ नुनानैसो हाबायाव थांगोन ना होनना सोंनानै नङाबा एग्जामनि थाखायनो टेनसनजोंनो बावबायमोन गाबोननि कुइसन मदद अमाखौलाय मानो दिखांसै लेथ्रा हाबा मोनबायना गाबोननि कुइसन मोनाखैलै कुइसन मोनाखै होनदों ओमफ्राय इयो मोनबाय होनदों हाबा मोनबाय होनदों आसोला बाय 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 नामा गासिखौबो जानो निदो नायथ'वाखै Nani Laden, nani sih bagus muda. Pura jengkami di sini, kali jengkami di mana sini? Ada dongkong sih jenuh sih, Pak. Pakai. Ada di sini udah mana ya? Oh, sampai mana? Kathom banget sana ini. Kata. Kones kali boleh? Kones sesuatu kones.
Oh. Hinjaw godaana सानसे ओंखाम मोनजायाखै नालाय आपेल जाखुमादो हिन्जाव गोदान जाबा खस्थ' ना ओंखामखौ मोनजायाबाबो मोनजाया नों थिगसे उदैया गुरु गुरु माबाखै हिन्जाव गोदान ओंखाम जाखांबाय नालाय गय जानाय जों गामियाव ना जों गामियाव आलासियानो थांगोन होनलायदों आं नोंना हाथाय बायगोन ना बायाखै हाथायखौ नायनो देलाय नोंना मा नाम नोंना मा नाम ए बेनालाय नों स्कुल फरायबाय ए बायलाय ए दे मोसा दे दे आं भिडिअ बानायदो मोसा दे दसेल' दे जुदि सोरबाफोर खालि भेकेन्सि दंबाथाय एप्लाइ खालामजागोन सालबारि कलेजनि हिन्जाव गोदानखौ मा जायो सालबारि कलेजनि ओंखाम जाखांबाय आब' जाखांबाय ए जों दासो जानो नागिरदों जि ओंखाम नेदो गणेशआ दाबो फैला होनबाय दं हिन्जाव गोदान गय जानोसै ओरैनो सादा हो थाद बेलथेना थायो न'
बासाव लास्टआव जनानै मजायानो आलादा जायो